Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि बे भिडिअनि सावरायनो गोनां टपिकनि मुङानो जादों Highlights of 2011 Census in Assam. आसामनि 2011 मायथाइनि सुबुं सानखोनि खायसे इम्पोर्टेन्ट पइन्ट्सफोरखौ सावरायनो लानाय जादों। जायफोरा कम्पिटिटिभ आनजाद होनो थाखाय थियारि जागासिनो दङ बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर गोनां। मानोना जों गोबां कम्पिटिटिभ आनजादफोरावनो बे सेन्सासनि बागै मोनसे नङा मोनसे कुइसन जानायखौ जोङो नुनो मोनदों। स' फैदो बिदिब्ला जोङो गोबाव खालामालासिनो दिनैनि बे भिडिअखौ नायलांदोनि। स' दिनैनि बे भिडिअनि गिबि पइन्ट्सआ सावरायनो गोनां गिबि पइन्ट्सआ जाबाय मा? Assam ranks 14 in size of population among the states of India. आसामा सुबुं अनजिमानि बिथिङाव in terms of population तारमाने in size of the population among the states of India भारतनि गुबुन रायजोफोरनि गेजेराव भारतनि आसामनि रेंकआ बेसेबांनो 14 नो आसामा बेसेबाङाव दोङो 14 रेंकआव दोङो 14 रेंकआव दोङो थामहिनबा बेसेबां सुबुं अनजिमानि बिथिङाव आसामा मोन 13टा रायजोफोरनि उनाव दङ थारमाने बेनि रेंकआ बेसेबां 14 रेंक इन साइज अफ पपुलेशन एमंग द स्टेट्स अफ इंडिया भारताव थानाय रायजोफोर जेसेबां रायजो दङ बे रायजोफोरनि गेजेराव आसामनि रेंकआ सुबुं अनजिमानि बिथिङाव बेसेबांनो 14 नो जोबोद गोसोआव लानो गोनां इम्पोर्टेन्ट इन्टारभिउफोराव फैबाय थायो बेयो माने इन साइज अफ पपुलेशनाव इन टार्म्स अफ पपुलेशनाव आसामनि रेंकआ भारताव बेसेबां होनना बुङोब्ला बेसेबां जागोन 14 जोबोर गोसोआव लानो गोनां। बेनि उनाव गुबुन मोनसे पइन्टआ जाबाय आसाम रेंक्स 15 इन द डेन्सिटी अमंग द स्टेट्स अफ इंडिया आसाम आरो डेन्सिटीनि बिथिङाव थामहिनबा इन टार्म्स अफ डेन्सिटी थामहिनबा बेसेबां सुबुं अनजिमानि जा रोजाथि पार किलोमिटार जा डेन्सिटी बे डेन्सिटीनि खेत्रआव रोजाथिनि खेत्रआव आसामनि रेंकआ बेसेबां जागोन ना 15 थारमाने मोन 14टा स्टेट्सफोरनि उनाव सोर मोनो आसामा दङनो बे डेन्सिटी जा सुबुं अनजिमानि जा रोजाथि बे रोजाथिनि बिथिङाव भारताव आसामनि रेंकआ बेसेबांनो 15 जोबोद गोसोआव लानो गोनां आरो गोसोआव थागोन जे नै जों माबाया साइजआ पपुलेशना बेसेबां 14 आरो डेन्सिटीया जाबाय 15 एसे गोसोआव लानायनि एसे खाथि खाथि आरो गोसोआव लानो सुबिदा जागोन। बेनि उनाव गुबुन मोनसे पइन्टआ जाबाय आसाम रेंक्स 15 इन सेक्स रेशियो एमंग द स्टेट्स अफ इंडिया आसामा सेक्स रेशियोनि बिथिङाव जा हौवासा मेल फिमेलनि जा रेशियो मेल फिमेलनि जा रेशियो मेल फिमेलनि जा रेशियो बे रेशियो बेसेबांनो आसामनि रेंकआ बेसेबांनो 15 थामहिनबा 14टा स्टेट्सनि उनाव आसामा दं आरो माने सेक्स रेशियोखौ एसे मिथिना लानाया गाहाम हौवाफोरनि 1000 हौवाफोराव हिनजावसाफोरा बेसेबां दङ बेनि रेशियोखौ माने सेक्स रेशियो होनना बुंनाय जायो आरो बिनि रुजु जखाखौ पार माने 1000 मेलाव माने फिमेला बेसेबां बे रेशियोखौनो सेक्स रेशियो होनना बुंनाय जायो। स' बेबायदि हिसाबै आसामा बेसेबाङाव दोङो 15 रेंकआव दोङो गोसोआव लानो गोनां भारतनि मादाव आसामनि रेंकआ बेसेबां 15 स' बे 14 15 15 14 15 15 जों गोसोआव लानो एसे गोरलै जागोन आरो बेनि उनाव जों गुबुन मोनसे पइन्ट्सखौ नायलायनोसै गुबुन मोनसे पइन्टआ जाहैबाय Assam ranks 26 in literacy among the states of India. Assam ranks 26th in literacy among the states of India. Dan literacy za rate bini biथिङाव आसामनि रेंकआ बेसेबांनो 26 थानो थामहिनबा गं 25 स्टेट्सफोरनि उनावसो जोंनि लिटारेसि रेटआ लेखा गोरों सुबुं अनजिमानि जा रेट बेयो बेसेबां दङ जोंनि आसामा 26 दङ थारमाने 25 स्टेट्सनि उनाव बेसे उन जोङा बे लाजिथावथाव बाथ्रा आरो नङा होमबा आसाम बायदि स्टेटआ माने लिटारेसि रेटआव इमान उन जानानै दङ ज' हाइस्टखौ जों मिथिना ला भारतनि मादाव हाइस्टआ दा मा दङ 2011 मायथाइनिबा केरेला गोसोआव लानो गोनां इम्पोर्टेन्ट मोनफ्रोमबो पइन्ट्सफ्रानो। बेनि उनाव गुबुन मोनसे पइन्टआ जाहैबाय बे जाबाय आसामनि रेंक भारतनि रुजुनायाव आसामनि रेंक नाथाय नैबेयाव होनाया जाबाय हाइएस्ट आरो लवेस्ट पपुलेशन percentage of growth, literacy rate, sex ratio, density,
इफोर जाबाय डिस्ट्रिक्ट वाइज जोंनि आसामनिखौल' बुंनो थांदों इयाव आसामनि जिहेतु सेन्सास बादिब्ला आसामनि 2011 मायथाइनि सेन्सास बादिब्ला एकदम हाइएस्ट पपुलेशन थानाय डिस्ट्रिक्टआ मा आसामनिखौल' बुंनो थांदों दे बहाय बेयाव होनो गोनां बै गाहायाव होनाय मोनसे टेबल बानायनानै होदों इयाव आसामाव हाइएस्ट डिस्ट्रिक्टआ पपुलेशन थानाय डिस्ट्रिक्टआ मा लवेस्टआ मा माने पार्सेन्टेज अफ ग्रोथनि हाइएस्टआ मा ओमफ्राय लिटारेसि रेटनि हाइएस्ट डिस्ट्रिक्टआ मा माने लवेस्ट डिस्ट्रिक्टआ मा सेक्स रेशियोनि बिथिङाव हाइएस्ट डिस्ट्रिक्टआ मा लवेस्ट डिस्ट्रिक्टआ मा डेन्सिटिनि बिथिङाव हाइएस्ट डिस्ट्रिक्टआ मा आरो लवेस्ट डिस्ट्रिक्टआ मा बेयाव आङो आसामनि बाथ्राखौल'सो बुंनो थांदों बे गाहायनि टेबलाव जों नायलांनोसै फारि फारियै इनफरमेशन मोनथाम कलमाव राननानै जादों बे जाबाय इनफरमेशन मानि सायाव आरो हाइएस्टआ जाबाय बबे डिस्ट्रिक्टआव बांसिन दङ लवेस्टआ जाबाय बबे जिल्लायाव बैनि सायाव खमसिन दङ बेखौ स' टटेल पपुलेशन बेयाव मोननैखौ आं बाहागो खालामना होदों आरबान आरो रुरेल आरो आरबान स' रुरेल आरो आरबान मोननैखौबो लायोब्ला माने बैनिसाय बुरजासिन सुबुं अनजिमा थानाय जिल्लाया जाबाय नगावनि बेसेबां दंनो 8,22,000 एकदम द'जन एसेबां फ्रामनो एप्रक्सिमेटलि आरो बैनिसाय खमसिना जाबाय डिमा टटेल पपुलेशन थानाया जाबाय नगाव आरो खमसिन थानाया जाबाय डिमा हासाव आरो टटेल माने रुरेल पपुलेशन थानाया रुरेल आरबानखौ गारनानै तारमाने टाउन एरियाखौ गारनानै जा रुरेल एरियानिबा नगावआनो हाइस्ट गोसोआव लानो गोनां हाइस्ट पपुलेशन थानाय जिल्लाया आरो खमसिन थानाया जाबाय डिमा हासावनि एखे बेनिफ्राय आरबान पपुलेशन हिसाबै जे टाउनाव थानाय सुबुं अनजिमाखौल' सानोबा आरबान आरो रुरेल आरबानखौल' सानोबा मानो कामरुप मेट्र'आनो हाइस्टनो कामरुप मेट्र' हाइस्ट सुबुं अनजिमा नों बेसाद नायसं मुंसे मुंजि मुंजौ हाजार अजुत लाख 10 लाख अपो 10 लाखसो सुबुं अनजिमा दङ बे बैनिसे बांसिन आरो आरबाननि हाइस्ट आरबान पपुलेशन थानाय हाइस्ट डिस्ट्रिक्टआ जाबाय मा कामरुप मेट्र' आरो एकदम लवेस्ट आरबान पपुलेशन थानाय बैनिसे लवेस्ट जिल्लाया जाबाय मा बाक्सा जिल्ला मात्र दंनो 12,173 ल'नो बाक्सायाव टाउन एरियाबो खमखा नालाय वाइ सुबुं अनजिमाया खम आरबान पपुलेशन हिसाबै लवेस्ट माने आरबान पपुलेशना बाक्सायाव बेनि उनाव जों नायलायनोसै गुबुन मोनसे इनफरमेशनखौ नायलायनोसै बे जाबाय मा पार्सेन्टेज अफ पपुलेशन ग्रथ टटेल माने पपुलेशन ग्रथआ सुबुं अनजिमा बारायनायनि सानखोआ जमायबा आरबान आरो रुरेलखौ लाब्ला बैनिसाय हाइस्ट सुबुं अनजिमा बारायनाया बबे जिल्लायाव बारायदोंनो धुबुरी जिल्लायाव आरो बैनिसाय खमसिना बबेनो खमसिन बारायनाया क'क्राझार बेसेबांनो 5.19 आरो धुबुरीया जाबाय 22.40 गोसोआव लानो गोनां दे खोब इम्पर्टेन्ट बेनि उनाव बेवहाय सेपारेट होबावदो टटेल पार्सेन्टेज अफ पपुलेशन ग्रथ रुरेल एरियायाव माने ग्रथ अफ पपुलेशननि पार्सेन्टेजआ अबेयाव नाबा धुबुरीयानो रुरेलाबो धुबुरीयानो जादों कामरुप मेट्र'आ जाबाय खमसिन लवेस्ट रुरेल पपुलेशन थानाय कामरुपआथ' प्राय टाउन गोजा एरिया नालाय मेट्र' एरिया नालाय बेयाव आरबान रुरेल एरिया खम दङ ओंखायनो इयाव मा लवेस्टआ रुरेला जों बेहाय आन्दाजबो खालामनो हाखायो जे बेसेबां 2.93 खमसिना जाबाय कामरुप मेट्र' आरो आरबान पपुलेशननि सुबुं अनजिमा बांनाय बबेयावनो बैनिसाय नलबारियावनो हाइस्ट आरबान टाउननि सुबुं अनजिमा बांनाय हिसाबैनो जिल्लाया जाबाय नलबारि आरो बेनिसाय खमसिना आरबान एरियानि ग्रथ अफ पपुलेशना मानो डिस्ट्रिक्टआ जाबाय लवेस्टआ जाबाय मा सनितपुर जिल्ला स' बियो माने माबायाव खोब इम्पर्टेन्ट इन्टारभिउफोराव फैबाय थायो बेफोर गासैबो पइन्ट्सफ्रानो जोबोद इम्पर्टेन्ट गोसोआव लानो गोनां बेनि उनाव जों नायनोसै लिटारेसि रेटखौ नायनो टटेला जाबाय मा कामरुप मेट्र' टटेलखौ नायोबा आरबान प्लास रुरेल बे मोननैखौबो नायोब्ला हाइएस्ट माने लिटारेसि रेट थानाय डिस्ट्रिक्टआ जाबाय मा कामरुप मेट्र' बेसेबां दंनो 87.66 गोसोआव लानो गोनां आरो खमसिना बबेनो धुबुरी मात्र 59.49 बहुत खम लिटारेसि रेटआ बिराद खम थांनाय बियो 2019 मायथाइनि आसाम टेटनि आपार प्राइमारि ससियेल स्टाडियाव फैखांबाय माने लवेस्ट माने लिटारेसि रेट थानाय माने माबाया डिस्ट्रिक्टआ बबे नांबा धुबुरी जोबोर गोसोआव लानो गोनां इम्पर्टेन्ट दे बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे माबाखौ नायलांनायसै एबार लिटारेसि रेटखौ नायनोसै रुरेल एरियानि लिटारेसि रेट रुरेल एरियानि मानो बैनिसाय रुरेल एरिया लिटारेसि रेटआ हाइस्टआ जाबाय जरहाट बेसेबांनो 87.36 इनि माबाया पार्सेन्टेजआ आरो धुबुरीया बेसेबांनो 52.49 माने धुबुरीयानो आरबानाव माबायावबो रुरेलावबो आरो मा टटेलावबो माने लवेस्ट माने लिटारेसि रेट थानाय जाबाय धुबुरीयानो बेनिफ्राय लिटारेसि रेटआ हाइस्टआ जाबाय रुरेल एरियाखौल' लायोबा बेसेबां जरहाटआनो गोसोआव लानो गोनां
आरो एबार लिटारेसि रेट आरबान एरियानिखौ नायबाय आरबान एरिया जाबाय हाइलाकान्दिया हाइस्टनो हाइस्ट लिटारेसि रेट थानाय आरबान एरिया जाबाय मानो हाइलाकान्दिया बेसेबां दङ 92.6 जौखोन्दो आरो दरंआ जाबाय लवेस्ट आरबान एरिया हिसाबै टाउन एरिया हिसाबै दरंनि टाउनानो खमसिन लिटारेसि रेटआव बेसेबांनो 60.8 दङ गोसोआव लानो गोनां बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे इनफरमेसनखौ नायलायनोसै जाबाय सेक्स रेशियोखौ नायनोसै जोङो सेक्स रेशियो होनना बुंबा बेनि मेल फिमेलनि जा रेशियो रुजु जखा 1000 मेलाव फिमेला बेसेबां दङ बेनो जाबाय सेक्स रेशियो टटेल हिसाबै सोरनो मरिगाव हाइस्ट सेक्स रेशियो थानाय जिल्लाया जाबाय मरिगाव बेसेबां दङ 974 थारमाने 1000 मेल पार्सनाव बेसेबां दङ फिमेला बेसेबां दङ 974 प्राय समानानैनो जाबाय हाइस्ट ओमफ्राय कामरुपा बैनिसे खमसिना जाबाय सेक्स रेशियोआ जाबाय कामरुप मेट्र बेसेबां दङ 922ल'नो माने 1000 मेलावसो फेमेला बेसेबां नो 922 गोबां खम आरो प्राय बेसेबां खम जागोन 22 बा 80 80 ना 70 देन जोनानो खम पार 1000आव जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव जोङो सेक्स रेशियोखौ रुरेलखौल' नायोब्ला सेक्स रेशियोआ जा मेल फेमिलि रेशियो बेनि रुरेल एरियाखौल' नायोब्ला मा जागोन ना हाइस्टआ जाबाय मरिगावनि बेसेबां 975 माने टटेलावबो मरिगाव आरो रुरेलावबो मरिगाव आरो माबाया जाबाय लवेस्टआ जाबाय सेक्स रेशियो माबा हिसाबै रुरेल हिसाबै बेसेबां दरंआ 923 नो खम दे बहुत आरो सेक्स रेशियो आरबान टाउननिखौ नायनोसै हाइलाकान्दियानो हाइस्ट बेसेबां 992 प्राय खमानानो 992 बा बेसेबां खम जाखो प्राय 8 खम जाबाय 8 बा समानानो जाबायमोन आरो मेल आरो फिमेलनि जा रेशियो बे खमानानो जागौमोन आरो बैनिसे खमसिना आरबान एरियायाव डिमाहासाव मात्र 880 बहुत खमैहाय 880 बापौ ने बहुत खम आरो 100नि सायाव 100नि 120 जन खम थारमाने मेलदो रुजुनायाव फेमिलि अनजिमाया बेनि उनाव गुबुन मोनसे इनफरमेसना जाबाय डेन्सिटि जा रोजाथि सुबुं अनजिमानि रोजाथि बे रोजाथिया कामरुप मेट्र'आनो हाइस्टनो जोंनि आसामनि बिथोराव हाइएस्ट माने डेन्सिटि थानाय पपुलेसन डेन्सिटि थानाय जिल्लाया जाबाय मा कामरुप मेट्र' बेसेबां दङ 2010 पार बे बेसेबांनो पार स्कुवेर किल'मिटार पार स्कुवेर किल'मिटार बेसेबां दङ 2010 जननो खिन्थु बैनिसो खमसिना जाबाय मा डिमाहासाव खोब गेसेंथार मानसिया पार किल'मिटार मात्र 44ल' जागोन एभारेज लायोबा पार किल'मिटार बेसेबांनो 44 जनल'नो स' बेवहाय होनाय मोनफ्रोमबो पइन्ट्सफोरानो जोबोद गोनां जुदि सेन्सासनि बागै फैयोब्ला बेखिनिया जोबोद इम्पर्टेन्ट पइन्ट्स गोजा नांगौखौल' होनाय जादों आङो नोंथांमोना भिडिअखौ गोसोआव थाजाबसिन गले नाय अब्ला बे सेन्सासनि बागै आं होनायनिफ्राय माबाफोर कुइसन फैबा इजिलि एन्सार होनो हागोन आरो स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय प्लिज खेबसे लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं